BKWACनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां हटेल मेनेजमेन्ट BBA आरो BCA कोर्स लानो गोनां एबा लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय बे गोनांथार रादाब बर' कसारी अनसाइगाव हायुं खुंथाया हटेल मेनेजमेन्ट BBA आरो BCA कोर्सनि थाखाय स्पन्सर खालामगोन एबा बिबान लागोन। आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव हटेल मेनेजमेन्ट BBA आरो BCA कोर्सनि फरायनायनि बिबान लागोन BKWACआ आरो बेनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादनि आर'जलाइ गथायनो नांगोन। www.bkwacin वेबसाइटआव आर'जलाइ गथायनो हागोन एबा बे वेबसाइटआव आर'जलाइ गथायनो नांगोन। एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसारोब्ला रांखान्थियारि अनसुंथाइ एबा मदद मोनगोन BKWACनि फारसेनिफ्राय। हटेल मेनेजमेन्ट कोर्सनि थाखाय सा 12 बिजाथिनि बिबान लानायनि अनगायैबो BBA आरो BCAनि थाखाय सा 4 बिजाथिफोरनि फरायनायनि बिबान लागोन BKWACआ आरो बेबायदिनो BKWACनि फारसेनिफ्राय गोजोनथाव रादाब लानानै फैदों। BKWAC खुंथायनि सिङाव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाब हटेल मेनेजमेन्ट BBA BCA फरायसाफोरा बे गोसो गुदुं फरायसाफोरा फरायनो थाखाय बे गोनांथार रादाबखौ फोसावनाय जादों। बे कोर्सनि थाखाय BBA BCA आरो हटेल मेनेजमेन्ट फरायनायनि थाखाय एबा कोर्स लानो थाखाय फरायनायनि बिबानखौ आजावदों BKWACआ। आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव कोर्सखौ लाहोगोन। www.bkwacin वेबसाइटआव आर'जलाइ गथायनो नांगोन।